와 हमनानै हरनांगोन खिथाहरनांगोन। राजाफोर आं सानजेना नार्जारिनि बिमा बिहुला मुसाहारि। आङो आंनि फिसाजोआ नैबे बसाबिलाव हाबा जाफैदोंमोन। बे बसाबिलाव हाबा जाफैनाया दाख्लि गावसिनि गामिसेनि सेंग्राजोंनो खालांदों। दा बेखौ नागिरबाबो मोनाखै। आरो बे आंनि फिसाजो सानजेना नार्जारिया फिसाजो उन्दैबो 11 बोसोरनि दङ। आरो बे जाय हौवाजों थांफादों बे हौवाहाबो फिसा दङ, बिसि फिसा दङ। दा बेखौ रायजो राजाया बबावबाफोर नुयोबा हमनानै दोननानै बे नैबे जोंनो खिन्थाहर रायजो राजाया अननानै। आरो नोंनि फिसाजोखौ मा खावलायगोन नों बे समाव? आंनि फिसाजोआबो बे फिसायखौ अननानै फैफिननांगोन। नोंसोर खारलांदों होननानै मिथिखादोंमोन नामा सिगां? मिथियाखै। माला खारलाङा? शुक्रुबार बारायावसो। बेना फिसाया न'आव दंना गैया? बिनि फिसाया न'आव गैया, केरेलायावसो खामानि मावहैदोंमोन। फैसा सोनानै हरबाय थाखायोमोन। न'खराव माबाफोर दावराव दावसि जादोंमोन? न'खरावबो दावराव जायाखैमोन। आं बे गामिनि सेंग्रा दोनलांनायखौ सिनायनो मोना नालाय। बेखौ आं मा सिनायनो मोनै सेंग्राजों फैखो होननानै आं रायदोंमोन। बेखौनो बियो खारदों। बिस्रा माबा प्लेन दंखायोमोन खोमा। दा जगाजग खालामदोंना खालामाखै? फन सन हरदोंना हराखै? फनबो हरा माबो हरा। बे शुक्रुबार मोनाबिलिनि 5थानिफ्रायनो मबाइला सुइस अफ। बेनिफ्रायनो दाबो मबाइलखौ सुइस अफखौ खुलिया। दा फिसाजोआ गोसोखाङोना गोसोखाङा बियो? फिसाजोआ गोसोखांनानै गाबबाय थायो। ओंखाम जाया मा जाया। फिसायाबो गाबनानै फन हरबाय थायो। जोंना फिसाजोआ फैफिनथारनांगोन। रायजो राजायाबो जेरावखि नुवा हमनानै हरनांगोन खिथाहरनांगोन।